गासिखौबो आं सिगाङाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जाबाय दिनै आङो ब्लग बानायनो होननानै ओंखारदो ब्लग बानायनाया गोबावथार जाबाय नालाय 6 सेमनि एग्जाम जाबाय थादो दाबो जोबाखै ओमफ्राय बेलासियावबो गथ'फोरनि टिउसन दं बेनि थाखायनो माने बानायनो सोलाबाखै आरो आङो दा ओमफ्राय दिनै लागोन होननानै सानदों मा बानायगोन मिथिया आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मा खालामनाय जागोन आंबो मिथिया जायखिजाया बानायगोन सानदों आरोना आं दिनै ओमफ्राय जुदि नायनो गोसो दं जोबजासिम नायलांबाय थादो आं लोगोसे बानायलांनोसै माने बेकग्राउन्डआनो हामो नालाय दा नायलांबाय थाबानो जाबाय दे थुदो बिदिबा आंजों लोगोसे नाय सानफ्रामबाय थागोन Kecak, bisa sampai. Kau apa tadi nanti? Coba ya bar lagi. Perang dah mana? Bario, habis tu tenan dong ikut kantin lisu. Siapa saya kira? Tapi thai dia nan mencak mana kan? Aduh, naik ini ada. San koi baria. Thai mana dong tu? Ini na? Ini. Apa melihat lisu mana? Bara modum gaya mat. Nah ini deh. Kasi magda. Di kaini ni. Gay kaya ang bigur maba modem. Modeman gaya. So goथाव ओमफ्राय मोदोम गैया आरो मा थाइनैसो खानानै जायनोसै आं ओइ नै र' खान्थालबो थायना दङ जानि खान्थाला थाब मोनजायालै बेसेबा बयनिबो उनावसो मार गोबाव थायो आरोना माने मोनथाराखै आरोना बाहाय दासो मोनहांदो अबस्था गैयालै मोखाङा नायनाय आइया मैखुन सायगासिनो दं आरो मोनलायलांबाय ओमफ्राय भिडिअखौ इदि लाबाय थानो मोनासै आं अनलाफोरखौबो माने बेसेबा बेस्थ' इदि जानानै दं ओमफ्राय मोनबाय फारसेथिंजाय माबा दं मा होनो खुमब्रा संदों दावनाया जानोसै खुमब्रा मैखुन आरो बानलु देनाय
टिउसन लाग्रा आरोना गोदान ओइ बोरो मोखाङा नर ओइ आंनावबो सन फैजोब्बाय खोना केक बिगासिनो इसोरो मला केक आगर 10K जाबा हागोन 10K बेसे के बे 10K थाब थाब खा दै 10K जाबा नों नायना हो नों केक जाबा जानांगोन 10K जाबा नों नायना हो नों केक जाबा जानांगोन 10K के माने नों केक जाया आरोना जाग्रा मानसि नङा जागोनलै आंथ' केकनि राइटखौसो गिब्ला मासो होगोन आं नोंनि बार्थडेथ' नङा ना इयो आंनि बार्थडेयावसो होखागोन आं आंनि बार्थडेयावसो होखागोन सासे रांखिनि भिडिअ सासे रांखिनि ओमफ्राय गोसो जादों नों खनसेनो बिखुंखौ सारा दुस्थ'थ' माबा टिउसन लानायनि सिगां गेलेयो गिदिर गिदिर जादों उनजाबो आयौ मानो नायनानै जेरै आइदै ओइखि गिदिं उनजा नुवाखै नै लोगोफोर गिदिंना हो दे बार्थडे केमेरा सेमेरा अफ फरायदो बनानै